गेरेमसा बर' माहारि दानो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि रोड मार्च एबा लामा हान्जा सुरनाय हाबाफारि खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि। बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बानजायनायाव फैगौ 10 जुलाइआव जानो थांगासिनो दं आसामनि गंफ्रोमबो जिल्लानि महकुमा। बे महकुमायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव रोड मार्च एबा लामा हान्जा सुरनाय आरो बेनि गुबै थांखियानो जादों मा बर' गेरेमसा बर' माहारि दानाय आरो बर' हारिनि जे खौसेथिखौ दिन्थिफुंनाय होननानै बाथ्रा बुंथिदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा। आरो बे हाबाफारिया थारैनो बर' हारिनि गाननाय जोमनाय गामसा आर'नाइ दखना आरो बेनि अनगायैबो बर' हारिनि हारिमुआरि गाननाय जोमनायजों बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय बा बाहागो लानाय जागोनखौ फोरमायथिदों बिथां एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। जे दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय 10 जुलाइआव 10 जुलाइ बेलासिनि 3टा बाजियाव सारा आसाम नाङै साब डिभिजन आरो डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टाराव 1000 माने मिनिमाम 1000 बर'नि गामसा माने नोङो बर'नि दखना आर'नाइ लानानै आरो एबसुनि फ्लेग लानानै जोङो रोड मार्च खालामगोन। 1000 बाहागो लागिरि बिथांमोना बाहागो लानानै बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आखायाव लादोंखौ फोरमायथिदों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा। आरो बे हाबाफारियाव बर' हारिनि मोनफ्रोमबो बा साफ्रोमबो दैदेनगिरि जाय दैदेनगिरिफोरा दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावनानै दङमोन बिथांमोनखौबो जों हांख्रायनाय जागोन। आरो बेनि अनगायैबो जे गागि दैदेनगिरिफोर बर' हारिनि मेलेमजिबि एबा गागि दैदेनगिरिफोरखौ बे हाबाफारियाव हांख्रायनाय जागोनखौ फोरमायथिदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बड'फानि आदर्शजों गेरेमसा बर' माहारि दानाय बेयाव बयखौबो जोङो हांख्रायनानै जोङो खौसे हाबा मावलांनायनि जे मोन्थोर आरो जे मेसेजखौ जों होगोन। आरो बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि बिबानगिरिनि अनगायै जेसेबां आगुनि बिबानगिरि दैदेनगिरिफोर दङ बयखौबो हांख्रायनानै बे रोड मार्चआव उइथ फुल डिसिप्लिन आरो आब्रुथि आरो नेमखान्थि आरो मोनसे डिसिप्लिननि गेजेरजों जोङो बे रोड मार्चखौ खालामगोन। आरो बेनि गेजेरजों गेरेमसा बर' माहारि दानाय आरो बर' हारिखौ बुहुमाव सिनायथि होनाय आरो बर' हारिनि जे खौसेथि बे खौसेथिखौ दिन्थिफुंनायनि मोनसे हाबाफारिखौ फोरमायथिदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। जे बे समाव आसामनि गंफ्रोमबो साब डिभिजनाव आरो मोनफ्रोमबो जिल्लानि मावख' एबा गाहाय मावख' बे हाबाफारिखौ लागोनखौ फोरमायथिदों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा। आरो बे हाबाफारियाव खमैबो 1000 बाहागो लागिरिफोरा बाहागो लानानै हान्जा सुरनाय हाबाफारिया जागोनखौ फोरमायथिदों बिथां एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। बर' हारिनि गाननाय जोमनाय आरो बर' हारिनि सिनायथिखौ लानानै बे लामा हान्जा सुरनाया जागोनखौ फोरमायथिदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला लानानै बेवहाय बाहागो लागोनखौ फोरमायथिदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। आरो बेनि अनगायैबो एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा दाख्लैसो जानानै थांनाय एबा गोदान दिल्लीयाव नखर मन्थ्रिजों सावरायनायनि बाथ्राखौबो बिथाङा फोरमायथिदों। बेबा भारत सरकार आरो आसाम सरकारजों मोनसे 3 खनायारि जिरायनाय बे जिरायनायनि सावरायनायखौबो फोरमायथिदों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा। आद्रा थानाय गोबां दफाफोर बे दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय भारत सरकार आसाम सरकारखौ खावलायनायनि बाथ्राखौ बिथाङा फोरमायथिदों। आरो जाखिनि गामि सोसनबाय आद्रा थानाय गामिफोरखौबो थाबैनो सोसननायनि थाखाय दाबि खालामदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि दैदेननाय हान्जाया। आरो बेनि अनगायैबो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजोंबो बावैसो साननि उनावनो सावरायनाय जागोनखौबो फोरमायथिदों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा। आरो बेनि गेजेरजों बिटिआर गोजोन गोरोबथा आरो गोबां आयदाफोरखौनो लानानै सावरायनाय जागोनखौ फोरमायथिदों। आरो मिजिंथिनो हायो जे गोबां बिथिंजों बे सावरायनाया बर' हारिनि थाखाय फिथाइ गोनां जागोनखौबो फोरमायथिदों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा। अलरेडि दाजाब जाबाय आरो बे साथिखान गामिया 2025 मायथाइनि बिटिसि इलेक्सनाव बिथांमोना भट होगोन माखासे समस्तिफोराव
आरो जिखिनि गामि हाबदेरबावनांगौ दङ दाख्लैबावै 26 जुनाव गोदान दिल्लीयाव भारतनि नखर बिफाननि जइन्ट सेक्रेटारि नर्थ इस्ट बिथांजों नीरज कुमारजों जोङो मिटिं जादोंमोन ट्राइपार्टाइट रिभिउ बेयाव बुंनानै फैदों आरो फैबाय थानाय समाव खोब गुसुं समनि गेजेराव आसामनि गिबि मन्थ्रिजों दुलाराय बर' फरायसा आफाद जोङो खोब गोथौ आरो गुवार लेभेलाव माने आसाम सरकारजों मिटिं जिरायगोन आरो बे जिरायनायनि बेलायाव गोबां माखासे जोंनि इस्युस जिखिनि प्रब्लेम्स ग्रिभेन्सेस दङ बेयो रिजल्भ जागोन होननानै जोंहा मिजिं दङ आरो बे खामानिखौ लानानै गामि सोदेरनाय आद्रा जिखिनि स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि मेटार बेखौ लानानै जोङो कन्टिनिउसलि खामानि मावगासिनो गुबुन मोनसे बाथ्रा आङो बुंनो नागिरदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय 10 जुलाइआव 10 जुलाइ बेलासिनि 3टा बाजियाव सारा आसाम नाङै साब डिभिजन आरो डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टाराव 1000 माने मिनिमाम 1000 बर'नि गामसा माने नोङो बर'नि दख'ना आर'नाइ लानानै आरो एबसुनि फ्लेग लानानै जोङो रड मार्च खालामगोन माने रड मार्च लामा हान्जा सुनाय आरो बे रड मार्चनि गुबै अबजेक्टिभा जाबाय गेरेमसा बर' माहारि दानाय गेरेमसा बर' माहारि दानायनि मोन्थोरा जागोन बड'स अफ द वर्ल्ड इउनाइट बुहुमनि बर'फोर खौसे जा थां आरो थांनानै थानो हो लिभ एन्ड लेट लिभ आरो बे रड मार्चनि गेजेरजों जोङो खेबसे बर' माहारिनि जि थामोनथा जोंनि जि रैखाथि आरो जोंनि जि स्ट्रेंथ बर' हारिनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बड'फानि आदर्शजों गेरेमसा बर' माहारि दानाय बेयाव बयखौबो जोङो हांख्रायनानै जोङो खौसे हाबा मावलांनायनि जि मोन्थोर आरो जि मेसेजखौ जों होगोन आरो बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि बिबानगिरिनि अनगायै जेसेबां आगुनि बिबानगिरि दैदेनगिरिफोर दङ बयखौबो हांख्रायनानै बे रड मार्चआव उइथ फुल डिसिप्लिन आरो आब्रुथि आरो नेमखान्थि आरो मोनसे डिसिप्लिननि गेजेरजों जोङो बे रड मार्चखौ खालामगोन आरो बे रड मार्चआ जोबोद नायनो गोनां गोसोआव लाखिनो गोनां रड मार्च जागोन आं बेखिनिखौनो फोरमायबाय गोजोन्थों गासै आसाम नाङै जिल्ला हेडक्वार्टार आरो साब डिभिजन हेडक्वार्टाराव क'क्राझार चिरां बाक्सा तामुलपुर उदालगुरि शोणितपुर बिश्वनाथ धेमाजि गलाघाट कार्बि आंलं गवालपारा नगाव मरिगाव नोङो नलबारि बरपेटा जेरावबो जागोन आरो बेयाव बयबो मैखोमै एबसुनि बिबानगिरि आरो आगुनि बिबानगिरि सोरबा बैसोगोरा न'आव ओरैनो दङब्ला बा बायदिसिना खामानियाव बिथांमोना इनभल्भ दङब्लाबो बिथांमोनखौ हांख्रायगोन जे एबसुनि जि स्पिरिट आरो जि माने मेन जि इस्युमोन जि मेन एजेन्डामोन माहारि दानाय आरो माहारिखौ खौसे खालामनाय बे इउनिटि आरो माने भाइब्रेन्ट बड' कमिउनिटि मास्टार रेस बिनि मेसेजखौ जों होगोन गोजोन्थों